आदसा दिनै आलुजों बयलार बेदर संनो नागिरदों। नैबे जाबाय बयलार, नैबे जाबाय आलु। सारायखौ एसे गरम खालामग्रोनि। साराया दुंबाय, थावखौ होनोसै। थावखौ होबाय, थावखौ एसे गरम खालामनि, दुंग्रोदों। आदसा थावा दुंबाय, पियासखौ होबाय जों दा। आदसा दायो पियासाबो जाबाय, जों बेदरखौ होनोसै। दाखालि साननैसो सिगां साहेनदाव जावजाव दन्दा माहाजोनाव आलासि जाहैबोला फायखानायाव खिना ओंखारनानै खिदोंमोन आं हाखु दाखु दरजाखौ फांनो फांगारदां सादोरसेना दरजाखौ प्लां बिब' बिनानाव दसजनजों गुदुं बादा मा रायलायखो आदसा दसे खोबना दोनथ'नि बेखौ। दायो बेदराथ' जाबायमोन जानाया। जों दा आलुखौ होनोसै। जों दा आलुखौ होबाय। दायो दसे खोबना दोनथ'नि। सामब्राम जोब्बाय, दाना दै होनोसै जोङो। दसे दै होनि। दायो दै होबाय, दै होनानै दसे खोबना दोनथ'नोसै। दायो दैया रानबाय नालाय एसे, दा जों मस्ला मस्लि होनोसै। नैबे जाबाय गरम मस्ला, ये गरम मस्ला, ये जाबाय गरम मस्ला, नैबे जाबाय धनिया। बिमाया बुरि हां बिफाया बोराय हां ग्रोम ग्रोम बिसोरहा बारि बागान बिमाया मोजां बिफाया गायदांदां मोसौ मोसाजों गलि गंथाम फसायदोंमोन खोमा जाहोदोंमोन आंनो गोथाव एवखां सावखां दन्दा माहाजोनाव उदै बेदां बोरैबा एक्सिडेन्टलै आदा लसें बोरैबा एक्सिडेन्टलै आदा लसें आयै बोरैबा एक्सिडेन्टलै नै दाखालि साननैसो सिगां फिसा हिन्जाव जावजाव दन्दा माहाजोनाव आलासि जाहैबोला फायखानायाव खिनो ओंखारनानै खिदोंमोन आं हाखु दाखु दरजाखौ फांनो बावफ्लांगारदां फिसाजो देरसिना दरजाखौ प्लां बिब' बिनानाव दसजनजों बुदुं बादा मा रायलायखो मिनिहां माहा नंथारगौलै सैथो बोरैबा एक्सिडेन्टलै आदा बोरैबा एक्सिडेन्टलै आदा बोरैबा एक्सिडेन्टलै आदा बोरैबा एक्सिडेन्टलै नैबे जाबाय दानि संनाय बयलारजों आलु। ओमफ्राय नैबे जाबाय माबा मुदुमफुल, ओमफ्राय दालि, केरेला, जिंखा माबा माबि लगायलाबायनाय नुयो। दायो जानोसै। हाय लोगोफोर, एसेयावनो जाबाय दिनैनि भिडिअआ। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब लाइक खालाम। नोंथांमोना आंनि जानाय लोंनाय गासिबो गोदान गोदान संनायफ्रा गासिबो नोंथांमोनाव मोनलाजोबगोन गासिबो।